मोनसे आयदानि सायाव जों सावरायबाय थादों आरो समखौ गुबुन बाथ्राफोर बुंनानै आद्रि खालामालासिनो थोंजोङै इसोरनि बाथ्रा फारसे थांनो आं हास्थायदों। जोङो द्वितीय पेटर 2:10 बेयाव दङ। बे जोंनिया गाहाय आयदा द्वितीय पेटर। दहाय फरायनायखौ जों फरायफांनि थांनाय बोथोरफ्राव जेरै मानसिफोरनि गेजेराव नंखाय नाबिफोर सिखांदोंमोन बेबादिनो नोंसोरनि गेजेरावबो नंखाय फोरोंग्राफोर सिखांगोन। बिसोरो आद्रि जाहोग्रा नंखाय हुदाफोरखौ फोरोंगोन आरो गावसोरखौ गहोनाय बिबाखौबो फोलानानै गावसोरनि सायाव हरखाबैनो संहार जागोनखौ लाबोगोन। आरो गोबां मानसिफ्रा बे लांसुनियाफोरनि आखल गियानखौ सोलोंगोन मानोना बिसोरनि मावनायफोरनि थाखायनो गुबुनफ्रा नंगौनि लामाखौ निन्दिगोन। नंखाय बाखाय सल'फोरखौ खोथाबायनानै बिसोरो नोंसोरनिफ्राय रां खामायगोन। गोबाव साननिफ्रायनो बिसोरनि सायाव बिसारा थामथिमखा संहार खालामग्राया सिरि मोननानै दंखायो। बे बाथ्राखौ जोङो दहाय फुंबिलि समनिफ्राय जों सावरायदों। दानि समयसा नङा, गोदोनिफ्रायनो बियो गिर्जायाव दंबोयो आरो गिर्जानि सिगाङावबो बे समयसाया दंमोन। सैथोखौ डिस्टर्ट खालामनानै नंगौखौ एसे लानानै आरो बांसिन नंखायखौ लाजाबनानै फोरोंनाय बेयो गोदोनिफ्रायनो दंबोयो आरो दिनै गिर्जानि मोनसे गोदान बियो समयसा नङा। गिर्जाया बेजोंनो थांनानै दंबोयो, बे समयसाजों। बेजोंनो गिर्जाया थांनानै थाबोनांगौ जादों। नाथाय जोंखौ जिसुआ माबोरैहाय साबधान होदोंमोन बे बाथ्राखौ जोङो दहाय फुंबिलि समावहाय जों सावरायबाय आरो जों नायबाय बे नंखाय फोरोंग्राफोरनि माखासे जे आखुथायफोर बे द्वितीय पेटरावथ' बिसोरनिनो बाथ्राजों द्वितीय पेटरनि 22 पदहालागै दङ। द्वितीय पेटर 2:22 पदसिम बिसोरनिनो खोथा बुंजोबदों। बिसोरनि माखासे खामानि, बिसोरनि माखासे आखुथाय। नैबेयाव बुंदों बिसोरो आद्रि जाहोग्रा नंखाय हुदाफोरखौ फोरोंगोन। बड' ट्रेन्सलेसना एसेबां खहाबथाव जायाखै। बेयाव बुंदों बिसोरो आद्रि जाहोग्रा नंखाय हुदाफोरखौ सिरि सिरियै फोरोंखोमागोन होननाय दङ आरो इन सिक्रेट, सिरि सिरि। बिसोर अपेनलि बुङा, अपेनलि फोरोङा। सोरखौबा सानै मानसिफोरखौ बिसोरो कन्टेक्ट खालामनानै बिसोरजों रायज्लायनो, बिसोरखौ कनभिन्स खालामनो, बिसोरखौ फोथायहोनो नाजानायनि खामानि बिसोरो मावो। बेखौ बेवहाय बुंनाय जादों। बाइबेलासो बुंदों आंनि सोरखौबा खर' लाबोनानै बिनि सोमोन्दै साननानै बेखौ टारगेट खालामनानै बुंनाय बाथ्रा नङा आरो बाइबेलासो बुंदों आद्रि जाहोग्रा, नस्थ' खालामग्रा, संहार खालामग्रा बे बाथ्राफोरखौ मानसिफोरनो बिसोरो सिरि सिरि फोरोंखोमागोन। आरो नंखाय फोरोंग्राफोरनि मोनसे कारेक्टारा बे, बिसोरो अपेनलि फोरोंनो नागिरा। सोरनिबा न'आव हाबनानै, सोरखौबा लोगो हमनानै बिसोरो जुदि सैथोब्ला, जोंनि बाइबेलजों गोरोबनायब्ला माथो प्रब्लेम दङ? बेबायदि गसंनानै बुंनो फोरोंनो मा प्रब्लेम थानांगौ बिथांमोना? मानो सोरनिबा न'आव सिरि सिरि लोगो हमनानै बुंनांगौ फोरोंनांगौ मा दङ? गिर्जायाव बयनिबो सिगाङाव बुंनो फोरोंनो मानो हाया? जुदि इसोरनि बाथ्राजों गोरोबनायब्ला, बाइबेलजों गोरोबनायब्ला मानो सिरि सिरि मा दङ बेनि आन्दोआव? गनायजाथावब्ला इसोरनि बाथ्राजों गोरोबनायब्ला जेबो समयसा गैयै जुदि फोरोंनायमोनब्ला मा समयसा दङ? जोंखौ बयबो वेलकाम खालामगोन। जोंनो फोरोंगिरिफोरसो नांगौ। इसोरनि बाथ्राखौ मोजाङै फोरोंनो हाग्रा फोरोंगिरिफोरनि जोंहा आंखाल जानानै दङ। जोंनि गोबां गिर्जाफोराव मा जानानै दं मिथिगौ ना? इसोरनि बाथ्राखौ मोजाङै फोरोंनो हायै मानसिफोरनो जोङो बिबान होनानै दोननांगौ जादों। जायफ्रा गावसोरनो बेसिक माखासे तथ्यफोरखौ, बाइबेलनि बाथ्राफोरखौ मोनथिया। गुबुनखौ फोरोंनायनि बिबान लानायाथ' गुबुन आलादा बाथ्रा, नाथाय गावनो बेसिक जि मिथिया, बिथांमोन बायदिनो जोंनि गिर्जाफोरा दिनै इसोरनि बाथ्राखौ फोरोंनायनि बिबान होनानै दोननांगौ जादों। दिनै बिथांमोना एसेबां गोरोंब्ला, एसेबां रोंगौब्ला मानोथो सिरि सिरि, मानोथो हाखोमा, मानोथो गावखौनो दायि मोननानै सोरबा खोनागोनदां, सोरबा मिथिगोनदां मोननानै मावनो गोनां खामानिथ' नङा बियो।
इसोरनि बाथ्राखौ फोरोंग्राफोरा बल्डलि फोरोंबोदों सोरबा खर' गोमादों अब्लाबो फोरोंदों सोरबा बुजादों जेलाव दोनजादों अब्लाबो फोरोंदों नाथाय बिथांमोना मानो गियो जुदि इसोरनि बाथ्राया बिसोर फोरोंनाय इसोरनि बाथ्राया बाइबेलनि बायदिब्ला बिथांमोनाबो अपेनलि फोरोंनो हानांगौ बुंनो हानांगौ बे नंगौखौ नाथाय बिथांमोननिया मानो नंखाय हुदाफोरखौ फोरोंगोन जिहेतु बाइबेलजों गोरोबनाय नङा इसोरनि बाथ्रा बायदि नङा बिसोरनि फोरोंनाया बाइबेलाव लिरनाय गैया खारन नों फोरोङोब्ला नोंथ' नागिरगोन ना आंथ' नागिरगोन ना बेयो बाइबेलाव दंना गैया बेनिखायनो बिसोरो गोबां समाव अपेनलि फोरोंनो हाया होननानै बुंदों आरो गोबां मानसिफ्रा बे लांसुनियाफोरनि आखल गियानफोरखौ सोलोंगोन मानोना बिसोरनि मावनायफोरनि थाखायनो गुबुनफ्रा नंगौनि लामाखौ निन्दिगोन मोनसे गोसो होनो गोनां पइन्टआ बे नंखाय फोरोंग्राफोरनि नाटकनि थाखाय मा जागोननो सैथोखौ मानसिफ्रा निन्दिगोन मिनिगोन अपमान होगोन होनना बुंदों आरो सैथोखौ नंगौखौ खारन बिसोरबो ख्रिस्ट'नि मुंखौनो लादों खारन बिसोरबो चार्चनि मुंखौनो लादों गिर्जानि मुंखौनो लादों खारन बिसोरबो गावसोरखौ ख्रिस्टियान होननानै बुंनानै लादों गुबुनाथ' मिथिया जोंनि गेजेराव मा फाराग दङ गुबुना मिथिनाय नङा जायफ्रा जोंनि फोथायनायनि बाहेराव दङ बिथांमोना बेखौ मिथिनाय नङा बिथांमोना बेखौल'सो मिथियो ख्रिस्टियान बिथांमोना बेखौल'सो मिथियो मण्डलिनि मानसि बिथांमोना बेखौल'सो मिथियो गिर्जानि सासे मानसि बिथाङाबो ख्रिस्टियान बेखौल'सो मिथिगोन जोंनि गेजेराव मा फाराग दङ बेखौ बिथांमोना मिथिनाय नङा बेनिखायनो बे नोजोरजोंसो बिथांमोना नायगोन दिनै आरो जों गोबां समाव ख्रिस्टियानफ्रा बे बिथांमोननि डिस्टर्टेड फोरोंनायनि थाखाय दिनै ख्रिस्टियानफ्रा मिनिजानांगौ जादों सार्कास जेखौ बाइबेलाव जों नुनो मोना जेफ्रा बाइबेलाव गैया दिनै जोंहा मिनिजानांगौ जादों जुदि बिथांमोन साननाय बायदिब्ला बिथांमोन फोरोंनाय बायदिब्ला बिथांमोनानो गासैखौबो सोरखानो हायोब्ला मोजां खालामनो हायोब्ला सोरखानाय मोजां खालामनाया बिसोरनि आखाइनि खामानिसोब्ला दिनै जोंनो मानो हस्पिटाल्सखौ नांगौ जादों प्रयजन गैया जोंनो डक्टर प्रयजन दङ रे आरज खालामबानो गागोन ना बिसोर बायदिया मानसिफ्रा आरज खालामबानो गागोन जि बेरामबाबो मानो डक्टर फरायनो ख्रिस्टियानफोरा फरायनो आरज खालामगोन बिसोर बायदिया मानो डक्टरनि प्रयजन मानो हस्पिटालनि प्रयजन आरज खालामगोन जों गागोन आरो रावबो ख्रिस्टियान बिमा बिफाफोरा डक्टर नार्स फरायनो फार्मासिस्ट फरायनो हरनो नाङा खारन आरज खालामगोन दिन्थिनायाथ' बेबायदिसो नुनायाथ' बेबायदिसो आरो मिनिदों बेनिखायनो मानसिफोरा जोंखौ बिथांमोना हिलिंस प्रग्रामफोर खालामदों गेदेर हिलिंस प्रग्रामफोर खालामदों आरो गोबाङा डिसएपइन्टमेन्ट जानानै थांदों आखा खालामनानै फैयो मानसिफोरा जि बोसोर थाबायनो हायो आं थाबायनो हागोन होननानै बिथांमोना डिसएपइन्टमेन्ट जानानै थांदों बिथांमोनजों नङा इसोरजों डिसएपइन्टमेन्ट जानानै गोबां ख्रिस्टियानफ्रा सोखानो हायो होनना बुंनायमोन थांनायमोन गायाखै इसोरनि इच्छा नङाब्ला इसोरानो गोसो खालामाब्ला सोर बियो सोरनि बोलो बेफोरो दिनै मिनिजानाय जादों जि लांगाब लुंगाब गोग्लैनाय जादों खांग्रांनाय जादों खुग्लुबनाय जादों इसोरनि खामानि जागोन ना बे पबित्र आत्मानि खामानि जागोन ना आं भिडिअफोरावसो नुदों गांगाब गुंगाब गोग्लैयो आइजोफोर थांनाय होनबा जोंनि आइजोफोरखौ बेबायदियाव गांलाब गुंलाब गोग्लैयो गाननाय थर गैया जोमनाय थर गैया इसोरनि आत्माया बे खामानिखौ मावनो हागोन ना नङा गोरलै मेलेमजों साननाय नों इसोरनि बाथ्रा जेबो मोनथिया दोनथ' बे गोथार आत्माया बेबायदि खामानि मावगोन ना आंनि बिबेकाथ' गनायनो हाया आंनि कनसाइन्सआ बुङा बियो इसोरनि खामानि होननानै आं नुवाखै आं बाइबेलाव नुवाखै बिदि पबित्र आत्माया माब्ला पार्मानेन्टलि थानो फैनाय जहननि 14 अध्यायाव जोङो नुनो मोनो मा जिसुआ बुंनायमोन आं थांसै नोंसोर आंखौ दसे नुबावगोन आरो दसेनि उनाव नोंसोर आंखौ नुब्ला सेलाफोरा बुंनाय बहा थांनो नागिरदों मा दसे नुगोन दसेनि उनाव नुब्ला मा बाथ्रा बुंनो नागिरदों नोंसोर दुखु दाजा आं नोंसोरखौ गालांसिगोन नायखाय नोंसोर दुखु दाजा आं नोंसोरखौ हेफाजाब होग्रा सासे हरगोन होनना बुंनाय हरगोनसो फिउचार आं नोंसोरजों लोगोसे नोंसोरखौ हेफाजाब होग्रा नोंसोरखौ फोरोंग्रा नोंसोरखौ दैदेनग्रा आं सासे हरगोन होननानै जहननि 14 अध्यायाव जिसुआ प्रमिस खालामो आं जेराव थांगोन नोंसोर दा बेयाव थांनो हाया खिन्थु आं नोंसोरखौ हेफाजाब होग्रा पेन्टेकस्टनि दिनाव 50 दिनिया पर्बखालि जिसुआ सोरगोआव थांखांनायनि उनाव 10 दिननि उनाव बे पबित्र आत्माखौ हरबाय
जाय सेलाफ्रा गिनानै दोङोमोन हाखोमानानै दोङोमोन ओंखारनो हायाखैमोन जोङो बासनि कर्मआव एगयथा 8 पदआव मोनबावो नोंसोरो जेरावबो थांथ' नाङा बेयावनो थाबाय था जेब्ला गोथार जिउआ फैगोन नोंसोरो बोलो मोनगोन होनना बुंनाय फैयाखैमोन बासनि कर्मआव एगयथा 8 पदसिम फैयाखैमोन जिसुआ सोरगोआव थांनायनि सिगांसिम फैयाखैमोन जेब्ला जिसुआ सोरगोआव थांबाय बिदि 10 दिननि उनावसो पबित्र आत्माया गिर्जाजों थानो थाखाय फैदों लोगोसे थानो थाखाय फैबायनो ओइदिनखालि फैबा मा जाखो पेटरा खुग्लुबनानै थाबाय गाबख्रावनानै खारग्लुंबाय नामा पेटरा गोबाबाय पेटरा फेफन जेव जेव जानानै खांग्रांना थाबाय नामा आंथ' बिदि नुवाखै आंनियाव बाइबेलाव आंनियाव बेखौसो जेब्ला गोथार जुवा बिसोरनियाव फैबाय अर सालाय बायदि फैना बिसोरनियाव थाफैबाय बिसोरो बोलो मोनबाय आरो बे बोलोजों बिसोरो जिसुनि साखि होबाय जि साखिखौ खोनानानै गोबां मानसिफ्रा जिसु ख्रिस्टखौ नाजावबाय हिदिनखालि 3000नि बारा मानसिफोरखौ बाप्तिस्मा होनो मोनबाय बेखौसो बुङो गाबख्रावनाय खांग्रांनाय खुग्लुबनाय गोबानाय फेफन जेव जेव जानाय आंनि बाइबेलाव नुवाखै मोनसेयावबो नुवाखै आं गोथार आत्मा जेब्ला फैदों बिसोरो बोलो मोनदों बेखौसो आरो बे पर' भाखा तां होननानै इंराजियाव बुंदों तां गुबुन माथो रायनाय बेबो बेलेगसो बेयाव आं बेबायदि मानसिफोरजों लोगोसे थाबोबाय जायफ्रा बेबायदि बुङो माथो रावबो बुजिया मा बुङो गावबो बुजिया भाखाखौ मानो बाहायो भाखानि माबा बेबहारा मा जि मोनसे भाखा जों मानो माथो रायो माथो रायनायनि कारना मा गुबुना जे बुजियो दा आं बुंबाय थादों नोंसोर जे बुजियो बिनि थाखायसो माथोनि कारनानो गुबुना जे बुजियो कमिउनिकेशनसो बिसोरनि बुंनायखौ रावबो बुजियाखै मानो रायलायदोंसो बिसोरलाय बेयाव जेब्ला जोङो बासुनि कर्मआव नायोना गोथार आत्माया फैबोला बिसोरो भाखा बुंनाय पेटरा गाव जि भाखा रायलायोमोन बेखौनो बुंनायसो बै खोनाग्राफोरासो सोरबा ग्रीकआ ग्रीकआव खोनाबायनो सोरबा लेटिना लेटिनाव खोनाबायनो सोरबा हेब्रियाव खोनाबायनो बे हलि स्पिरिटनि इन्टारप्रिटेशननि खामानिसो बेयाव जानाय जाहा बर' भाखा बुंनांगौ नों बर' भाखा बुङाखैबा नोङो पबित्र आत्मा मोनाखै बुंनांगोन ओंखायनो बिसोरो ट्राइ खालामो आरो मोनसे प्रग्रामाव थांनाय आंखौ बुंनाय दे ट्राइ खालामना बुंनाया मा ट्राइ खालामनो बेयो जुदि गिफ्टसोब्ला होग्राया होआबा मोनो ने गिफ्टखौ स्पिकिं इन टां ना हलि स्पिरिटआ होनाय गोथार आत्माया होनाय मानो मोनसे बान्था नांगौ आरो गिफ्ट इट इज ए गिफ्ट अफ द हलि स्पिरिट if that is so if the giver is not giving you as a gift will you get it जुदि बियो बान्थाब्ला होग्रायानो नोंनो होआखैब्ला बेखौ नों मोनो ने नों बुङोब्ला आंनोबो नांगौ नङा बियो बान्था बुङा बियो डिमान्डसो जाहैबाय आरो पबित्र आत्मानि जि बान्था हलि स्पिरिटनि जि गिफ्ट बियो गासैनिबो एखे नङा होननानै बुंदों सोरनोबा ओरै होबायनो सोरनोबा थोरै होबायनो सोरनोबा बेबायदि होबायनो होननानैसो राननानैसो होदों गुबुन होननानै बुंदों अब्लालाय मानो गासिबोलाय बर' भाखा बुंनो रोंनांगौ जुदि बेखौ आंनो होआखैब्ला आं बेखौ मा मोननो बिसोरनि बेफोरनि सायाव बुजिनाय फोरोंनायफोरा टटेलि मिसगाइडिं बेफोरो गोरोन्थि बेफोर जों बेफोराव गोनो गोथो खालामनाङा बाइबेलखौ नाय बाइबेला बिनि सायाव मा बुंदों बाइबेला बिनि सायाव मा फोरोंदों आरो बिसोरबायदिनि थाखाय दिनै ख्रिस्ट'नि मुङा नंगौआ गुस्थि फेनजानो नांदों लासिंसिं जानो गोनां जादों बिथांमोननि थाखाय बेबायदिखौ नुयोब्ला आनकनसियासलि जानला मानला लांगाब लुंगाब बुदलाबायनायखौ नुब्ला संसारा जोंखौ मा नोजोरजों नायगोन मा सानगोन जोंखौ संसारा इसोरनि खामानि जानो हागौ ने बेफोरो दिनै जोङो बिसोरनि बे नंखाय फोरोंग्राफोरनि बे एक्टिभिटिस बिसोरनि बे खामानिफोरनि थाखाय दिनै सैथोआ मा जानो लाजिनांनो गोनां जादों लाजिनाङो बिथांमोना ख्रिस्ट'नि मुंखौ बिथांमोना बदनामाव खोख्लैदों बे नंखाय फोरोंग्राफोरा बेबायदिहै प्रेक्टिस खालामनानै बेफोरखौ मावनानै आं सासे मिथिगौ आं नाम लायोब्ला नोंसोरबो गोबाङा मिथिगोन बिथांनि मुंखौ लायोब्ला प्रफेसि मोनसे जोंहा समायसा जायो दाखालि सोरबा थांनाय दे अन्थाइबारियाव बुंबायनो मास मोनथामनि उनाव नोंहा गथ' थागोन होनना बुंदों थागोन थादना थायाखै मिथिया आङो सोङाखै मारै सोंनोलै आरो बुंनायनो अन्थाइबारियाव
मास गथ' मोनथारिखाय थांदोंनो मास मोनथामनि उनाव नोंहा गथ' थागोन होननानै मास मोनथाम जादोंना जायाखै अन्थाइबारिनि बे प्रग्रामा मिथिया प्रफेसि आं नाम लायोब्ला बेयाव जिरायनाय गोबां मानसिफोरा मिथिगोन आं मुं लाला मोजां फोरोंनाया मोजां फोरोङो बिथाङा बेबायदि प्रेक्टिस दङ प्रफेसि माने भाबबादि बादि बुंनाय बेफोरबायदि आरो नैबेफोरखौ बुंनानैनो मा खालामनो आकर्षण खालामना बुंदों जोंखौ नेक्स्टआव बेफोरखौ फोरोंनानै मा खालामनो बिसोरो नंखाय बाखाय सल'फोरखौ खोथाबायनानै बिसोरो नोंसोरनिफ्राय रां खामायगोन होननानै बुंदों खिन्थु नंखाय बाखाय बेफोरबायदि गुदुं गुदुं बाथ्राफोरदों मानसिफोरनि गोसोखौ बोनानै बिसोरो आन्दायहोयो बेखौबो बुंदों आरो आन्दायहोयो गोसोखौ बोनानै बिसोरो आन्दायहोयो नंखाय बाखाय बाथ्राफोरदों सोर मोजां मोननाय नङा जाय हिनजावा बिसिबां बिया जाजेननायनिफ्रायनो गथ' मोनगोन होननानै आखा खालामदों बे मोजां मोननाय नङाने आं आर'ज खालामबा नों गथ' मोनथारगोन होननानै बुङोब्ला गथ' मोनियानो थानाय नङा ख्रिस्टियानफोरा बिदि खालामजोबनो हायोब्ला संसाराव गथ' मोनि हिनजावानो थानाय नङा जुदि गथ' मोनि हिनजावखौ आर'ज खालामनानै गथ' मोनहोनो हायोब्ला डक्टरनाव थांनांनाय नङा अजानियावबो थांनांनाय नङा हस्पिटाल थांनांनाय नङा बिसोरबायदिजों आर'ज खालामनानै जाजोबगोन बिथाङा बुंनाय सासे हिनजावहा हौवा खारबाय सासे हिनजावहा हौवा खारबाय आरो हौवा खारजानानै गोमानानै बे हिनजावाखौ दुखु मोननानै गामिनि सानै मानसिखौ बुंबाय गामिनि सानै मानसिखौ बुंबाय आरो गावनि हौवा खारनायखौ नागिरहैनो आरो गावनि हौवा खारनायखौ नागिरहैनो बुंबायबा बे सानै मानसिया थांबाय इसिबां गुवार संसाराव बहा सोरनि हौवा खारनायखौ नागिरनानै मोनासै बिसोर फैफिननानै बुंफैबाय जोंथ' मोनासै होननानै बिनि उनाव बे हौवा खारजानाय आइजोआ बै मानसिखौ आं बुंनाय मानसिखौ बिराद फोथायजायो कल खालामबाय कलावबो प्रफेसि खालामो कल खालामबाय आफा गासै हिनजावफ्रा आफा जायो बिखौ आफा आंहा हौवा खारबायनो दा मोनथियाखै नागिरनोबो थिनहरदोंमोन मोनाखै दसे गोबाव थाहाबबायनो आरो बे हौवाखौ नोङो दा नागिरसै होनना बुंबायनो मानोना बेखौ सानै मानसिफोरा फुथारबाय होनना बुंबायनो दा सानै मानसि फुथारबाय होननाय लोगो लोगो आं नागिरनो थिनहरनायासो सानैमोन अब्लाथ' बिसोरनो दांना गारबोबाय बिराद गिदिर हाल्ला जाबाय मिटिं जाबाय बाप्टिस्टनिफ्राय गावनानै माबा मोनसे बेलेग डेनोमिनेसनाव हाबलायलायनाय जाबाय नांलायबाय गुदि नांलायबाय बोराबलायनाय जाबाय मिशन सोलायलायनाय जाबाय गिर्जा सोलायलायनाय जाबाय बिनि उनाव आं मोनसे प्रग्रामाव थांदोंमोन बिथिं आरो 12 बोसोर जाबाय दायो हौवा खारनाया बै नांलायनाया मिटिं जानाया गिर्जा गावनाया 12 बोसोर जाबाय 12 बोसोरनि उनाव बे सानै मानसिजों फुथारजानाय हौवाया फैफिनबाय थायो आरो ओमफ्राय मास मोनसेसो थानानै आं बहुद फैसा गारबोदों होननानै हिनजावनियाव फैसा लानानै आरो खारलांलायबायना बिनि प्रफेसियालाय इसोरनिफ्राय मोना सैताननिफ्राय मोनोब्लालाय मबे समाव बिसोरबायदिया इसोरनिफ्राय बुङो मबे समाव सैताननिफ्राय हमायसा खालामनो खुरां बुङो बिसोरबायदि मानसिखौ फोथायग्रा जोंनि गेजेराव दङ आरो जोंहा आइजोफोरा गोबां साबधान जानो गोनां बे इसोरनिफ्राय मोनबा अहत्य जागौमोन ने सानै मानसिफोरा फुथारबायनाया हयथ' जागौमोन जायामोन इसोरनिफ्राय मोनब्ला बे इसोरनिफ्राय नङा सैताना समायसा खालामनो थाखाय बिसोरखौ बाहायदों होननानैसो आं सानो सैताना बिसोरखौ जोंनि मण्डलिफोराव जोंनि न'खरफोराव बेसेबां गिदिर हमायसा जालांखो नांलायनाय जाबाय मिटिं जाबाय गिर्जा गावलायलायनाय जाबाय सोलायलायनाय जाबाय बेथ' इसोरनि खामानि जानो हाया माबोरैहाय थोंजों खोनायो बिसोरलाय आंलाय माथो खोनाथारा आं खोनाया ना बिसोरना एन्टेनाया बांद्राय स्ट्रं थाब कानेक्सन लायो माबोरै इसोर खोन्थाब्रबखौ बिनि हौवाखौ सानै मानसिफ्रा फुथारबाय होननानै आंथ' खोनाया माबोरै सोरबा बेमार जानानै फैब्ला नोंस्रानि न' खाथिनियानो खामदों होननानै सोर खोन्थायो बिसोरनो सानसेखालि आङो उदालगुरियाव बहानिफ्रायबा उदालगुरियाव सफैबाय आङो ओमफ्राय रावखौबो डिस्टार्ब खालामला अट'आव थांसै होननानै अट'आव जिरायदोंमोन आं अट'आव ओमफ्राय आंखौ अट' ड्राइभारा गावजों लोगोसे जिरायफाहोनानै उनाव माखासे पेसेन्टफोर दंबावोमोन ओमफ्राय आंखौ गावबायदि खाथियाव जिरायनाय नुनानै बियो अट' सालायनाय होनबाय
Madben jarloi nangbai आरो amukhaya na बुंबाय madben jarloi amukhaya सोर मा nangbai दा खालि जोंनि खोलाहाथिंनिफोरखौ प्रार्थना खालामना बुंना खाट्रा माथो ना बुंदों खाट्रा बेलेग प्रार्थना खालाम माथो बिसोरनिखौ खोनासंबा गामियाव थांनानै बुलायनाय नांलायनाय थैलायनाय जाहैजोबाना ना बुंबाय आङो बिसोरनिखौ खोनासंबा सोरजोंबाफोर माबाफोर जाना थानाय दोङो होननानै सोङो दोङो दा माहाय सानलाय माहाय गोसोखांलाय आखाइ नांदों बार नांदों गासैनो बेमारा आखाइ नांनाय बार नांनाय बिसोरनि सिगाङाव आखाइ नांदों बार नांदों बेखौलाय मानो मिथिनो थांदों नोङो दे आखायानो नांबाय बारानो नांबाय बेखौथ' मिथिनो सोंनो थाङाखै ना माथो नोङो सोखाना हरजानो थांनो सोखाना हरदो आं जुदि आंनियाव सोरबा आर'ज खालामजानो फैदोंब्ला इसोरा आंनो खिन्थायोब्लाबो आखाइ नांदों न' खाथिनियानो होननानै बुंब्लाबो आं बे मानसिनो खिन्थानाय नङा कारना मा बियो थांनानै बेखौ बेसेबां मुगैहैगोन बेसेबां खमा होनो हायै जाहैगोन आं बेखौ सानगोन मिथिब्लाबो आंनो खोन्थाब्लाबो आं खोन्थाया आं मिथिफेराखै रावनिबो बिसय बिदि मिथिफेराखै आरो आं सानो रावबो मिथिया बिदि बिसोरो गावसोरो बयनिख्रुइबो स्पिरिचुवेलि बयनिख्रुइबो गोजौसिनाव दङ बायदि आं थोंजों इसोरनिफ्राय खोनायो बायदि बिथांमोना एक्टिं खालामफ्लादों आरो बेबायदि एक्टिंजों जों आन्दायदों जों थगायहोजादों आर'ज खालामनो फैनायाव आं मिथिब्लाबो बिस्रानि न' खाथिनियानो बेखौ दायना खालामदों होनना मिथिबाबो आं खिन्थानाय नङा कारन बे बेक्तिया बै न' खाथिनिखौ मा सानगोन खमा होनो हायै जाहैगोन नांलायनाय जागोन समाजाव मण्डलियाव न'खराव समयसा जाहैगोन सोरखानो हायोबालाय सोरखाना हरना बे थोजासे नङा होमबा सोरखा जानोसो फैदों माथो सोर खालामदों बेखौथ' मिथिनो फैयाखै माथो नोङो बेफोरबायदि नंखाय बाखाय नाटक जों बेसेबां आन्दायदों जों इसोरनि बाथ्राखौ मोनथियैनि थाखाय बिथांमोना मानि थाखाय मावनो आरो मोनसे बुंबावदों बिथांमोना मा बिसोरो नोंसोरनिफ्राय रां खामायगोन फैसा बहुद लाङोबालाय लाङो माथो लांजानायखौबो दोनसिगोन फैसा थाखानि फैसानि बिसोरनि मावनायफोरा बेखौ बुंदों आरो जों आन्दायदों जोंनि न'खर न'खर हाबनो नागिरदों बिसोरबायदिया जुदि बिबिसिया स्ट्रं रल लायाब्ला जोंनि मण्डलिफ्राव गोबां हाबगोन आरो थाखानि फैसानि थाखाय हाबगोन जों गासैखौबो इसोरनि मानसि होननानै अनो जों सिनाया जों सायख'वा जों सिनायनो गोसो खालामा बेयो जोंनि प्रब्लेम बिबिसिनि जि स्ट्रं रल बे रलखौसो जोंनि दैदेनगिरिफोरनि जि रल बे रलखौसो एसे गिनानै हमथानानै थादों अब्लाबो जों हमथाजोबनो हाबावाखै अब्लाबो बिसोरबायदि मानसिफोर फैनायखौ आरो बेनि उनावथ' गाहायाव बुंलांदों फैसानि थाखायल' नङा गावसोरनि मोदोमनि लुबैनायखौ सुफुंनो थाखायबो होनना बुंदों सासे प्रार्थना खालामदों बिथाङा समयसा जानाय बिथाङा प्रार्थना खालामनो हाबबाय प्रार्थना खालामनो हाबनानै बिथाङा बुंबाय जोंहा प्रार्थना खालामनायनि मेथडफोरा माहाय बेलेग बेलेग थायो दे ओंखाय दे मण्डलिनिफ्रा बाहेरायाव थाथ' होनना बुंबाय मण्डलिनिफ्रा बाहेरायाव थाथ'नांगौ आं आर'ज खालामनो बे आइजोनि थाखाय होननानै बे आइजोखौ बुंबायनो जि जायगायाव बेमार जादों बे जायगायाव प्रार्थना खालामनायनि मेथडा गुबुन गुबुन थायो दे ना बुंबायनो जि जायगायाव बेमार जादों बे जायगायाव दांनानै प्रार्थना खालामो आङो होनना बुंबायनो बेमारा मा जाया जोंहा दांथावि जायगायाव बेमार जादों आरो बिसोरखौनो बुंदों बिसोरो गावसोरनि लांसुनिया लुबैनायफोरखौ सुफुंनो बेफोरबायदि खामानिखौ मावनायखाय ख्रिस्ट'नि नामा बदनाम जादों इसोरनि नामा बदनाम जादों मा मेथड थालायनांगौ सिलाय नोंसोरो बि फोथायनानै बियोब्ला आङो सोरगोनिफ्राय खोनासंगोन होननानैसो बुंदों बेमार जानाय जायगायाव दांनानै प्रार्थना खालामबासो लुबैनाया गोसोनि साननाया बेलेग बिनि गोसोनि लुबैनाया बेलेग जायहा गोसोआव इसेबां गाज्रि सिन्ता दङ जायहा गोसोआव इसेबां गाज्रिखौ मावनो लुबैखोमानाय दङ बिनि प्रार्थनाजों सोरबा आइजोनि बेमार हामगोन होननानै आं सानालै आं क्लास 6 आव फरायबाय थानायमोन क्लास 6 आव फुरासुरियाव प्राय बेबायदि एप्रिल मे जाबाय बोथोर सोलायनायजों लोगोसे बेमार जाबायनो बेमार
जनदिस जाबायनो जनदिसा बिखायावबो हाबबायनो थैयावबो हाबबायनो सासेल' फिसा हौवा आरो मामा बाबानि मामा बाबाया बिथिं लाहां खालामबाय बे समाव खाख्लारियानो गोदोरसिन डक्टर जोंहा उदालगुरियाव लांबायनो खाख्लारिया बुंबाय जाला हाला ओमफ्राय लास्ट ट्राइ खालामनोसै होननानै माबायाव लाना थांबायनो एकदम तेजपुर मिसन हस्पिटाल बाप्टिस्ट मिसन हस्पिटालाव दसे दिनबायनो सेलेन होबायनो इन्जेक्सन होबायनो गैथाबा हराव फैनानै फैबायनो गथ'आ थाला लांदो कभिड होनानै होबायनो आंखौ थाला माहाय माबा मोनसे दंबावो बेबो थाला होननानै बुंबाय दा सासेल' फिसाफोराबो बिदि बुंना होबा मा जागोन गाबफ्राव गाबसि जाबाय बरननो होजाबाय थैनाय दङमोन बे देहाखौ बरनबायनो जानो हागौना 13 बोसोरसोनि क्लास 6 बा बे समाव 13 बोसोरसोनि हौवासा जाहांनाय देरहांनाय बे गथ'खौ लानानै तेजपुरनिफ्राय नहालागि मामादों बाबादों आर'ज खालामबायनो आर'जआ बेल' बहुद सिम्पोल साखाल गाब गैया सिम्पोल फोरबो नों जोंनो सासेल' फिसा हौवा होदोंमोन बेबो दिनै बे अबस्थायाव फैबाय लाङोबालाय लांदो जेबो नंला आरो जोंनो नोङो होयोब्लाबो जोंनो नांला नोंनि खामानिनि थाखाय जों होबाय होनना बुंबायनो बेल' आर'जआ तेजपुरनिफ्राय न'सिम ओंखायसो आं उन्दैनिफ्रायनो इसोरनि खामानियाव दङ मामायाबो बाबायाबो रेभारेन्ड नङा आंनि मामानि बाबानि बे सिम्पोल प्रेयारखौनो खोनासंनानै आंखौ सोखादों जाया बिदि 38 बोसोरालागि 13 बोसोराव फबदों गोनाङा 38 जाबाय 38 जाबाय हारसिंल' नंबावला हिनजाव दंबावो गथ' दंबावो बारिबावबायसो डक्टरनि बायदिबा मेडिकेल साइन्सनि बायदिबा फबिदो आंनि मामा बाबामोना सिम्पोल मानसि हास्लाब साधारन मानसि गोरों हिथेब मानसि नङा आं बेखौसो फोथायो आंनि मामानि बाबानि आर'जखौ खोनासंग्रा इसोरा बेयाव जिरायनाय साफ्रोम बिमा बिफानि आर'ज खोनासङो नोंनिखौ खोनासङो नोंनिखौ खोनासङो नोंनिखौ खोनासङो बेयाव जों आन्दायनो गोनां गैया आंनि गामिनि मानसिफोरा आर'ज खालामबाय आंनि पालकफोरा आर'ज खालामबाय खोनासंबाय नोंसोरनि बेयाव जिरायनाय साफ्रोमनि पालकनि नोंसोरनि मण्डलिनि दैदेनगिरिफोरनि आर'जखौ इसोरा खोनासङो बहा आन्दायदों आं ओरै बुङोब्ला आंखौ दोनो गोसा लोमजाबाय आरो दोनो गाला बेजों थांनानै आर'ज खालामहैबासो गासिगोन बेजों माने बै नंखाय फोरोंग्रानियाव थांनानै आर'ज खालामहैबासो गासिगोन मोजां जासिगोन होननानै बुङोब्ला आं संनाय नङा आं इसोरनियाव थैनो सायख'गोन आं बेयावनो मुथुसो जागोन इसोरनियाव थैनो आं सायख'गोन अब्लाबो बेबायदि नंखाय फोरोंनानै मण्डलियाव समयसा खालामनाय मानसिफोरखौ आन्दायहोनाय थगायनाय बेबायदि मानसिफोरजों आर'ज खालामजानानै सोखानायखौ आंनो नांनाय नङा आं मुन्तुस्त जागोन जुदि इसोरनि इच्छाया बेनोब्ला थैनांगौआनोब्ला अब्लाबो आं बिसोरनि खाथियाव थांनानै आर'ज खालामहैजानाय आङो नङा बिसोरो बेबायदि खामानिफोर मावो आरो बिसोरहा बिसार दङ होननानै बाइबेला बुंदों दा जोबनाय मुगायाव मानसिफोरानो माहाय बेबायदि जाखागोन होननानै बाइबेला जोंखौ बुंदों जोबनाय मुगायाव मानसिफोरा फोथायारिफोरानो बेबायदि जाखागोन एसे जों जेब्ला मथिनि 24:10 पदआव नायो आरो प्रथम तिमथि 4:1 पदआव नायो 24खौथ' दहाय फरायबाय थाबाय आं जोबनाय मुगायाव मानसिफोरनि आखुथायफोरा माबोरै जागोन प्रथम तिमथि 4:1 पद गोथार जिउआ रोखायै बुङो उननि बोथोरफोराव खायसे मानसिफ्रा फोथायनायनिफ्राय उनफिनगोन बिसोरो आन्दायहोग्रा जिउफोरखौ मानिगोन आरो बादुवा जिउफोरनि फोरोंनायफोरखौ लागोन उननि बोथोरफोराव मा जागोन मानसिफोरा नंखाय फोरोंनायफोरखौसो लाग्रा जागोन बेयावसो गोसो होग्रा जागोन होननानै बाइबेला जोंखौ बुंदों आरो इसोरनि बाथ्राया जोंखौ साबधान होदों गोथार आत्माया बुंदों उननि बोथोरफोराव मानसिफ्रा बेखौसो मोजां मोनग्रा जागोन बेफोरनि फारसेसो गोसो होग्रा जागोन बेखौ जोंनो बुंदों जों साबधान जानाय बायदि बिनि उनाव बुंदों गोबां मानसिफ्रा बे नंखाय फोरोंनायखौ मोजां मोननानै बिनि उन थांगोन आरो बिसोरजों लोगोसे नोरोगाव जोबगोन फरायनो 2 तिमथि 4:3-4 बेबायदि सम सफैगोन मानसिफ्रा नंगौ फोरोंनायफोरखौ खोनासंनाय नङा नाथाय गावसोरनि लुबैनाय बादि बाथ्राफोर फोरोंग्राफोरखौसो बुथुमगोन बिसोरो इसोरनि नंगौ बाथ्राखौ खोनासङालाबानो गोजाम सल' बाथाफोरावसो गोसो होगोन उननि समाव जोंनि समखौ नाहरनानै बुंदों माबायदि जागोननो मानसिफ्रा माबायदि जाफैगोननो बेबायदि सम सफैगोन मानसिफ्रा नंगौ फोरोंनायफोरखौ खोनासंनाय नङा नाथाय गावसोरनि लुबैनाय बायदि बाथ्राफोरखौ फोरोंग्राफोरखौसो बुथुमगोन गिर्जाफोराव माबायदि मानसिफोरखौ लिंगोननो जाया सैथोखौ बुङो जाया नंगौखौ फोरोङो बिसोरबायदि मानसिखौ लिंनाय नङानो जाया गावसोरनि लुबैनाय बायदि बुङो जाया माननायाव खुरनो रोङो
बेबायदि प्रिचार्सफोरखौ बेबायदि स्पिकारफोरखौ लिंदों आरो जिखौ खोनासंनानै हुनथुसु जायो जिखौ खोनासंनानै हुनथुसु जायो हुनथुसु मानो जाया हुनथुसु जाथारना जाया जोङो जागोन जिखौ जों खोनासंनो लुबैदों बेखौल' बुङोब्ला नों पापि नायखौ आं खोनासंनो लुबैया नोंनि पापनि थाखाय इसोरा नोंखौ अराव सावगोन नायखौ आं खोनासंनो लुबैया नों पाप मावबाय थायोब्ला पापावनो नों थाबाय थायोब्ला इसोरा नोंखौ साजा होगोन नायखौ आं खोनासंनो लुबैया आं लुबैया बेखौ आं मोजां मोना इंलेन्डआव आंहा प्रब्लेम जायो प्रब्लेम आंनो जेब्ला प्रिचिं खालामनो होयो खननै खनथाम पालकआ आंखौ लोगो हमो मा बुंगोन बेखौ नायनो थाखाय आरो मा बुंगोन आं मा बुंगोन आं मा फोरोंगोन बुंनो हाया इंलेन्डआव आं गिर्जायाव बुंनो हाया नों पापि होनना बुंनो हाया गाबोन गिर्जायावनो फैनाय नङा बिसोर सोर गिर्जायाव बेबायदि बिसार खालामजानो फैयो हाया बिसोरखौ हुनथुसु खालामनांगौ पापिब्लाबो इसोरा नोंखौ अनो बुंनांगोन पाप मावब्लाबो इसोरा नोंखौ आशीर्बाद होयो होनना बुंनांगोन जों इसां लेथ्राब्लाबो इसोरा जोंखौ अनबाय थायो औ बेखौ बुंनांगोन हुनथुसु खालामनांगोन नङाबा गाबोन गिर्जायाव फैनाय नङा गिर्जायाव हायोबा निया पाप होननानै बुंनो मोननाय नङा सोरबा लोगो हमगोन नोंखौ आंथ' हानायमानि फैयो ना बुंगोन आरो मानसिफोरा बुंजानो मोजां मोना खिन्थु सैथोआ मा सैथोआथ' बेनो क्रुस इसोरा पापखौ साजा होथारो क्रुसआ बेनि नङा आरो सिन नङा आरो इसोरा पापखौ नागारथारा बियो साजा होथारो नायखौ क्रुसआ जोंनो बुङा आरो सैथोआथ' बेसो नंगौआथ' बेसो नाथाय बिथांमोननो बुंनांगौ इसोरा नोंथांमोननो बेबायदि प्रस्पारिटि गस्पेल नाय मोनसे दङ जोंहा प्रस्पारिटि गस्पेल माने जिसु ख्रिस्टनियाव फैयोब्ला जौगानाय दोङो धोन सम्पति दोङो थाखा फैसा दोङो गोग्गो मोजां देहा दोङो प्रस्पारिटि गस्पेल बेखौ बुङो आरो बियो जोंनि गेजेराव दिनै एसे गोसारनो नागिरदों बे बुस्थुआबो जोंहा बे नंखाय फोरोंनाय जिसुनियाव फैब्ला गासैयाबो गोग्गो मोजां देहा दंब्लालाय जोंलाय माथो लोमजायो होनब्लालाय जिसुनियाव फैब्लानो धोन सम्पति गासैबो दङब्ला जोंनि ख्रिस्टियानफोरनि गेजेरावलाय माथो गैयि जानायजों लोंनायजों खस्थ' मोननाय मानसिफोर दङ अब्लालाय नंखाय फोरोंनो मानसिफ्रा खाबु लानाय बेफोर बाथ्राखौ लानानै बेयाव बुंदों बेबायदि जागोन जिखौ बुङोब्ला हुनथुसु जायो बेखौ बुंग्रा सोलिगोन जायहा कन्डेम खालामो जायहा बिसार खालामो बेबायदि खोथा बुङो बिसोरखौ मण्डलिफोराव लिंनाय नङा नंगौखौ खोनासंनो मोजां मोननाय नङा होननानैसो बुंदों बुथुमगोननो बे नंगौ जाबांखौ बुथुमगोन आरो बुथुमग्रा ओंखारदों दायो जोंनि गेजेराव बुथुमग्रा बेबायदिखौ बुथुमदों गावबा गाव मण्डलियाव हमायसा खालामनानै लादों बुथुमदों हमायसा खालामनानै लादों आं दहाय बुंदोंमोन नों सोरखौ लिङो मण्डलियाव नों सोरनिफ्राय खोनासङो बेयाव बियो गोहोम खोख्लैयो बियो फारागथिखौ लाबोयो सोरनिफ्राय खोनासङो नोंथाङा जोंहा बुंग्रा ओंखारदों बिसोरखौ माथो गोब मोजां मोजां बुङो बिसोरसो जोंनि बिबिसियाव बिसोरबायदि मोजां फोरोंनो रोंग्रा गैबावा होननानै बिसोरखौ बाख्नायग्रा ओंखारदों लिंबाय था गाबोन मा समायसा खालामनो नाय नोङो नोंनि मण्डलियाव सोरनिबा मोदोम नांनानै हमायसा खालामनो नाया खोख्लैनानै गांगाब बुङो खोख्लैनानै हमायसा खालामनो नामा लिंबाय था बाइबेलनि बायदिब्ला बियो लिं बुथुम बिसोरखौ गाबोन नों सैनांगोन किसुमान मण्डलिया सैनांखाबाय बिसोरखौ लिंनानै सैनांखाबाय गोरोबलायनाय गैयि जाखाबाय नांलायनाय जाखाबाय गावलायनाय जाखाबाय लिं बाइबेला बुंदों जों साबधान जानो होदों जों सोरनिफ्राय खोनासङो सोरबायदिनिफ्राय जों खोनासङो माबोरै गसंथागोन दानिया माबोरै गसंथानांगौनो बेबायदि इसिबां नंखाय फोरोंनायनि गेजेराव जों फोथायनायाव माबोरै गसंथागोन जों मथियाव थांनि मथिनि 26नि टेक्सखौ फरायनो आङो बे बोथोराव सोरबाया होनोब्ला नै ख्रिस्ट'आ बेयावनो दं एबा नै बियो बेयावनो नोंसोरो दा फोथाय खोनासंबावगोनसै बे बोथोराव सोरबाया होनोब्ला नै ख्रिस्ट'आ बेयावनो दं एबा नै बियो बेयावनो नोंसोरो दा फोथाय मारै गसंथागोननो नाम्बार 1आ नोंसोरो बिसोरखौ दा फोथाय गसंथानोब्ला जों बिसोरबायदिखौ फोथायनो नाङा बेखौ बुंदों दा फोथायनानै बुंदों जोंहा माबा फोथायदोंसो दा फोथायना बुंदों जोंखौ बिसोरबायदिखौ दा फोथायनानै बाइबेला बुंदों बे नंखाय
नंखाय भागबादि नंखाय फोरोंग्राफोरखौ दा फोथायनांगौ माबा बिसोरखौसो फोथायनानै आरो माबा गंनै गंथाम गिर्जा नुनो ओंखारदों जि गिर्जाया गावजों लोगोसे बोसोर बोसोर थाबोबाय सहाय खालामबोबाय दुखुआव सुखुआव दानियाबा बेखौ नांला बिसोरखौ फोथायनानै बिसोरसो साबसिन जाबाय न'खरनै न'खरथाम मा जाखो जाहा लोगोसे थागोन अनलायगोन होननानै गाबोन बे नंखाय फोरोंग्राया ब्लड गारना खाबा बे न'खरनै न'खरथामनि अबस्थाया मा जागोन बेखौ सानदों दिनै जाय नंखाय फोरोंग्राखौ फोथायनानै जाय नंखाय बे भागबादिखौ फोथायनानै नोंथाङा बहुत बिश्वासजों नोंथाङा गावनि मण्डली बोसोर बोसोर थाजाबबोनाय मण्डलीखौ गारनानै नोंथाङा दिनै बेजों हह'जोबोदों बे बेक्तिया गाबोन नोंखौ गारनानै थाङोब्ला मा जागोन नोंथांनि अबस्थाया ना थांफिनथावगोन जों जायखौ फोथायदोंमोन बियो बिसा फोथाय खेबस' खालामनानै खारलांबाय जों फैफाफिननोसै माबोरै जागोन बे जागोन ना जाया बेबायदि सोरखौ फोथायदों मा फोथायदों नोंथाङा बेफोरो जों मण्डलीफोर हिसाबै दिनै सांग्रां जाथारनांगौ मोनसे बिसय सोरखौ फोथायदों नोंथाङा दा फोथायनानैसो बुंदों बेयावनो ख्रिस्ट'आ बेनो ख्रिस्ट'नि लें बेनो सोखानो हाग्रा बेनो गासैनिख्रुइ मोजांसिन होननानै दिन्थिफ्लानायजों जोंनि गेजेराव फैयोब्लाबो बिसोरखौ दा फोथाय जोंहा फोथायनानै आरो सिरि सिरि थांखुमादों नुथुनानै ओरै थांनाय ओरै थांनाय नोंथां ओरै भिडिअ लासिगोन जे ओरै थायो गाहा फोथायनानै बुंदों आरो माबा सिरि सिरियावसो थांखुमादों बिसोरखौसो फोथायदों मा नागिरलायो मण्डलीयाव गैया नामा जोंहा मण्डलीनि दैदेनगिरिफोर अबसे जोंहाबो साननांगौ दङ नामा लिंबाबो मोना थांखागोन दा जोंबो खिथिनो हानांगोन जोंजोंबो गायो बेखौ खबायाबो जोंहा थानांगौ बियो ओरैनो प्रार्थना कमिटि जिंबा जाया नङा बियोथ' थानांगोन प्रार्थना खालामनानै बैयाव जोंहा मादै दङ आरो मादै गुबुन फोथायनायनिजों हाबा जालांनाय मादै गारि गंनै गंथाम लानानै थाङो समबाराव बे गाहाम रादाब हैनो गोनां जायाखै बिनि खामानिखौनो खोनानानै रायजोहैनो हमासैनो मिटिं खालामना बन्द खालामना जोंनो गारि गंनै गंथाम फायग्रा जाबाय बे गुबुन फोथायनायनिफ्रा बै प्रार्थना खालामजानो खोनादों जे जोंबो थांनो गोनां जानाय नङा खोमा जों हबानि प्रार्थना कमिटिया प्रार्थना खालामनानै जोंजोंबो केन्सार बेमार गायो होननानै खिथायोब्ला फायगोनसो दां बिसोर फायगोन दां जोंनियाव फायगोन दां बे मोनसे पजिटिभ साननो गोनां लायो लिंबाबो मोना नागिरबाबो मोना गावसोरबो खामा मालायनियावबो थांनाङा होनबा जागोन ना जाया मा थांनाङाबा जों खालामनांगोन जों मण्डलीनि दैदेनगिरिफ्रा खालामनांगोन बबेबा न'खराव बेमार जादों जों थांनांगोन प्रार्थना खालामनांगोन मण्डलीनि दैदेनगिरिफोरनि आर'जजों फोथायग्राफोरनि आर'जजों जग्राफ्रा सोखाजागोन होनना बोर होदों दि इसोरा नोंनो मण्डली दैदेनगिरिफोर जों खालामनांगोन थांनाङाबा बे नंखाय बाखायाव थांनाङाब्ला बे थगाय होग्रा आन्दायग्राफोरनियाव थांनाङाबा जों बिबान लानांगोन मण्डलीनि दैदेनगिरिफोर हिसाबै इसोरा जोंनोबो बेफोरखौ होदों जोंनोबो इसोरासो सोखायो बिसोर नङा बेक्तिया नङा इसोरासो सोखायो नोंनि आर'जखौबो खोनासंगोन होनना बुंदों आंनि आर'जखौबो खोनासंगोन होननानै बुंदों फोथायग्राफोरनि आर'जआव गेदेर बोलो दङ बे जाखौबो बुंदों फोथायग्राफोरनि आर'जआव गेदेर बोलो दङ बे फोथायनायनि आर'जआ जब्राखौ सोखागोन सोरनो होदों मण्डलीनि दैदेनगिरिफोरनो बे अधिकारखौ होदों जब्राखौ सोखानो हानाय बेमारिखौ फोसाबनो हानाय बे अधिकारखौ जोंनि मण्डलीनि दैदेनगिरिफोरनो जोंनि सभानि दैदेनगिरिफोरनो जोंनि दखरानि दैदेनगिरिफोरनो जोंनो होदों जों अबहेला खालामोब्ला आर'ज खालामनायाव नागिरलांखागोन गोबाङा बुंनो नागिरो नोंलाय मा मिथिगौ सि जायसो बेमार जाजायो बेसो मिथियो जेराव गागोन बेयावनो थांगोन बेमार जानाय समाव मानसिया बेमार जाजानाय बेक्तियासो मिथियो होनना बुङो आरो आं बेफोरबायदिखौ बुंबा नोंलाय मा मिथिगौ जाजाबासो मिथिगोन दा जेराव गाबाबो बेयावनो थांगोन बेमार जाजानाय समाव बेलाय प्रार्थना खालामजानोसो थांनाय मा फाब जानोसो नङा आरो ओरैखौबो खालामना दोङो ओरैखौबो जुदि बे थांनायाव अजाया बुङोब्ला नोंस्रा मालिकनि बे बेमारा हामनांगौबा फुङाव दाउदै दैसे लानानै
बिबार बारनैसो लानानै दैसा जिङाव थांनानै सानखो माहाय खुलुमनो थाङोबा बेखौबो खालामग्रा दोङो प्रार्थना खालामजानायनियाथ' बाथो बेलाय मा खालामजानो बेथ' बाइबेलनि बायदिसो बेखौबो खालामग्राफोर दोङो दासिमबो बेखौ फोथायग्रा नहक फोथायग्रा दोङोलै आइजोफोरा फिथा लावदुम सावबाय थानायाव फिथा लावदुमा जाया जादोंबा दांबाय बियो दांबायनो माया दांखो गोथैया दांबाय ओंखाय बारिथिं थांनानै गारहैग्रोनो नोङो अब्लानासो फिथा लावदुमा मोजां जासिगोन बेखौबो फोथायग्रा दोङो नहक फोथायग्रा दोङो दांबायनो माहाय दावाय नांनाय इन्दि बिलाइखौ खाना लाबोनानै एम्फौआ ज्र' सिरिबाबो दांबाय बियो दांबाय बे दावाय होनाय खाथिनि बिलाइखौ लानानै एम्फौनो जाखाय बोलाय सिरिखाबाय नामा दांलायनांगौ बेलाय इसिबां बोसोर जाबाय जों ख्रिस्ट'खौ मोननाया मा नहक दासिमबो फोथायो जोङो मिनिथावना नङा बेफोर बोरैबा लाजिथावनाबो आरो दुखु मोनथावना बेफोरो ओरैबो दोङो जों सिगां कास होननानै बुङो कास दा बारा बुंनोबो मोनखाया जोङो बिसोरनि कास होननानै बुंनायनि जे कनसेप्ट बेयो बेलेग सान्थौ बेयो बेलेग आरो जोंनिया जाबाय मेम'रियेल सार्भिस गोसोखांनानै गिर्जा खालामनाय बेखौ जों बुङो हैदिनखालिबो ओरैनो मावो मानसिफोरनो खुरनानै जाहोनायनि सिगां फैग्रोनांगौ मांखराव आं बोराबनानै बुंनाय दाखालि जोंहा आबौ गोबाङा सिनायो सुरेन सेंग्रा बसुमतारी थैलांबाय आबौ दा आबौनि फिसाजोफोराबो बेबायदिनो आरो फोथायनायाव गोगोम नङा ओमफ्राय र' मानसिफोरनो खुरनायनि सिगां गोथैनि हैग्रोनो मानसिनि हाब जानोनो हाबाय थायोबालाय मानोथो फबेखो नांगौदा जानोनो हाबाय थायोबा मानो फबेखो फबैनो नाङा जानो हागौ गोथां समावबा बिदि जाहोनो रोंनायना रोङाखै जानो हानाय समावबा दासो थैखांनानै हप्तासेनि उनाव फबखांनानै मांखराव ओंखाम हैनाय बेमार जाना गोग्लैना थानाय समावबा दै होनो मानसि दङमोन ना गैयामोन थैखांनानै सामुसजों थुखाव दै दौनाय एखेबारे सानथावै इलजिकेल जेबो रिजन गैयि खामानिफोरखौ जों मावो जोंनि फोथायनाय बायदि जिफोरखौ मावथावा दै दौनानै बिथिं दैयाव गलांजोबदोंसै लेथ्रा जादोंसै बेमारिया माबाया गोथैया नहक नंबां जाबां जोङो फोथायो नंथारिखौ जों फोथायो दा फोथाय मानसि बुंदों गसंथानोबा जिसुआ बुंदों बेफोर गासैनि गेजेराव जाया जोबनायसिम गसंथागोन बिसोरसो बासायजागोन गसंथानोबा दा फोथाय खोनागोन नुगोन दा फोथाय नाम्बार 2 मा खालामनांगौनो गसंथानोबा 26नि 25-26खौ फरायनो 26निनो 25-26खौ खोनासंदो बोथोरा सफैया सायावनो आङो नोंसोरनो बेफोरखौ खोथाखाबाय एबा सोरबाया नोंनो बुङोब्ला औ बियो मारु गोरान फोथार बारियाव दं बेयाव दा थां एबा बिसोरो होनब्ला औ बियो बेयावनो थाखुमादों बेखौ दा फोथाय सेकेन्डआ मा बेयाव दा थां बेयाव सोखानाय जासोदों बेयाव इसोरनि महिमा नुजासोदों बेयाव इसोरनि खामानि जासोदों होननानै बुङोब्ला बेखौ दा फोथाय नाम्बार 1 नाम्बार 2 बेयाव दा थां बाइबेला बुङो बेयाव दा थांनो नाङा जाहाबा खालि फानफ्राव खुमाना थांखुमाग्रा आइजोफोरसो ओंखारदों ओरैनिफ्रायबो थांनायनो जोंनिथिंजोंबो मिथिगौ आं सोरखौबा एसे नुबाला जेसेबां हाख्रुबबाबो माहाय सिनायोना बिदिनो जोंखौ दा फोथाय होनना बुंदों दा थां होनना बुंदों बेफोराव जोबनायसिम नंगौआव गसंथानोब्ला ख्रिस्ट'नि रायजोनि थाखाय गसंथानोब्ला दा फोथाय दा थां फोथायोब्ला थाङोब्ला जों थगायजाबाय जों आन्दायहोजाबाय जों बम्ब्राय जाबाय
बाइबेला बेखौसो जोंनो बुंदों आरो बिनि उनाव बुंदों थिनियाव प्रथम जहन 2:20 पद 27 पद आरो 4:2 बुंदों गोथार जिउजों दैदेनजा जुदि जोङो बेबायदि नंबां जाबांजों बुंफबनाय संसाराव थगायनाय आन्दायहोनाय बुंफबनाय संसाराव जोङो जुदि फोथायनायाव गसंनो नांगौब्ला मा गोथार जिउजों दैदेनजा कारण जिसुआ बुंनायमोन पबित्र आत्माखौ मानो हरगोन नोंसोरखौ नंगौआव दैदेननो हरगोन होननासो बुंनाय जाय मानसिया पबित्र आत्माजों दैदेनजागोन बियो माब्लाबो नंखायाव थाबायनाय नङा कारण पबित्र आत्मानि खामानियानो सासे व्यक्तिखौ नंगौआव दैदेननाय नंगौखौ फोरोंनाय पबित्र आत्मानि खामानिया नंखायखौ नङा जेब्ला जोङो गावगायनि गियानजों गावगायनि बे साननो हानाय शक्तिनि सायाव जों सोनारनानै जोङो गसंथानो नागिरगोन जों थगायजागोन जों आन्दायगोन गोबां समाव जोंनि साननायफोरा नंगौखौ जों साना नंखाय बाखायखौ जों सानफ्लाङो सैथो नङैखौ सैथो नंगौ बायदि जों मोनफ्लाङो बेनिखायनो गावनि गियाननि सायाव भरसा खालामालासिनो पबित्र आत्माजों जोंखौ बुंदों बे बाइबेल सिरिफोराव प्रथम जहननि 2:20 पद 27 पद 4:2 बेयाव बुंदों गोथार जिउजों जोंखौ डिसारमेन्ट खालामनो होदों बिसार खालामनो गोथार जिउनि हेफाजाबजों बेनि उनाव जोंखौ बुंदों बि स्ट्रं इन द वर्ड इसोरनि बाथ्रायाव बोलोग्रा जा इसोरनि बाथ्रायाव बोलोग्रा जा प्रथम जहननि 2:20 आरो 21 पद ख्रिस्टनिफ्राय नोंसोर बयबो गोथार जिउखौ मोनदों बेनिखायनो नोंसोरो नंगौखौ मिथिगौ नोंसोर नंगौखौ मिथिया होननानै आङो लिरदों बे नङा नोंसोर मिथिखागौखायसो आङो लिरदों आरो नंगौआव सोलायनाया जेब्लायबो थाया बेखौबो नोंसोरो मिथिगौ आरो बिनि उनावहाय 2 तिमथि 1:13 पद आं नोंसोरनो फोरोंनाय नंगौ बाथ्राफोरखौ नोङो गोग्गोमै हमथा आरो दैखुन्थि बादि बाहायदो आरो ख्रिस्ट जिसुनियाव खौसे जानायजों जों मोननाय अननाय आरो फोथायनायाव था दा बेयाव होनदों इसोरनि बाथ्रायाव जोङो स्ट्रं जानांगौ बोलोग्रा जानांगौ थांनाय 2 बोसोर जोङो भुगिनांबाय नङा कर'ना बेमारजों आरो बेयाव बयबो डक्टरफ्रा मेडिकेल साइन्सआ मा बुंनाय बे कर'नानि मोनसे स्पेसिफिक मुलि गैया दावाइ गैया होनना बुङो आरो बे कर'नानि खिन्थु जोंखौ मा होनना बुंनाय जोंखौ साफा थानो बुंनाय जोंखौ मा बुंनाय जोंखौ गोग्गो आदारफोर जानो थिननाय जि बुस्थुफोरखौ जायोब्ला जोंनि इमिउनिटि सिस्टेमा स्ट्रं थायो बेफोरखौ जानो बुंनाय जेब्ला जोंनि इमिउनिटि सिस्टेमा स्ट्रं थागोननो बे बेमारा जोंनियाव ओरैनो सन्देरनो हानाय नङा होनना बुङो जोंनि जि सिस्टेम बे सिस्टेमा मा बेरामा कर'ना बे भाइरासआ फैयोब्ला बेखौ रेसिस्ट खालामनो हानाय जानांगौ आरो रेसिस्ट होबथानो हानाय जानांगौ आरो जायफोरा बेमार दोङो दुर्बल जायफोरनि इमिउनिटि सिस्टेमा स्ट्रं नङा बिसोरनियाव बे बेमारा थाब हाबनाय आरो गोबाङा थैबायबो बिदिनो इमिउनिटि सिस्टेमखौ स्ट्रं खालामना लाखिनाय बेबो भाइरास नैबे नंखाय फोरोंनायाबो भाइरासफोर बादि आरो इसोरनि बाथ्राखौ मा बुंदों मानसिया सिथावजोंल' थांनानै थाया नाथाय इसोरनि फंफ्रोमबो बाथ्राजों ओंखारनाय बाथ्राजों मानसिया थांनानै थायो बुंनाय बेखौ आदार बायदि बाहायनो थाखाय बुंनाय स्पिरिचुवेल जीवन आत्मिक जीवन बिनि थाखाय इसोरनि बाथ्राया मा इसोरनि बाथ्राया आदार आरो जेब्ला जों बे आदारखौ जानाय नङा इसोरनि बाथ्राखौ जों मिथिनाय नङा जों स्पिरिचुवेलि दुर्बल जागोन जेब्ला दुर्बल जागोन नैबे नंखाय फोरोंनायफोरा जेब्ला जोंनि सिगाङाव फैगोन ना नंगौ ना नंखाय जों सिनायनाय नङा आरो जायफोरा स्पिरिचुवेलि स्ट्रं नङा बिसोरबायदि मानसिफ्रा आन्दायदों दिनै आं जेब्ला सोङो नोंसिनि गामिनि प्रार्थना खालामग्राया सोर होननाय ना होमबा नों सिनायनाय नङा गिर्जा प्रार्थनाजों बारा थिग नङामोन बियो होननानैसो बुङो आरो मिथिया आं सोङो आरो नोंसिनि गामियाव प्रार्थना खालामथिंग्रा ओंखारदोंबालाय सोर नां प्राय मण्डलिजों एक्टिभ थानाय मानसिफोरखौथ' जों सिनायो नालाय मण्डलियाव बिबार लाग्रा बेखौबा नों सिनायनाय नङा मण्डलिजों थिग नङामोन सिगाङाव आमुकसोमोन तुमुकसोमोन मानो जेब्ला नोङो स्पिरिचुवेलि थिग थाया स्पिरिचुवेलि नोंखौ थिग लाखिगोन इसोरनि बाथ्रायासो नाथाय इसोरनि बाथ्राजों नोङो गावगायखौ फोगोमनानै लाखिनाय नङा गावगायनि जि स्पिरिचुवेल इमिउनिटि सिस्टेम बे सिस्टेमखौ नोङो स्ट्रं खालामना लाखिनाय नङा नोङो जेब्ला नोंनि सिगाङाव बे भाइरासआ फैगोन नोंखौ बियो गोरलैयैनो एटेक खालामनो हागोन आरो बेबायदि फोथायनायाव दुर्बल गोबांखौ दिनै बियो एटेक खालामदों आरो
फोथायनायाव दुरबल मानसिफ्रा बिसोरनि फाव फान्दायनायाव बिसोरनि थगायनायाव दिनै गोग्लैनो गोनां जादों बेनिखायनो नोंथाङा गसंथानांगौब्ला बेनि अकल मोनसे उपाया जागोन इसोरनि बाथ्राखौ नोंथाङा मिथिनाय नंगौखौ मिथिनाय बे नंगौआसो नोंनो गसंथानो नोङो बोलो बिसोरो बुङोब्ला नङा इसोरनि बाथ्रायावसो बिदिसो बुंदों होननानै नों बुंनो रोंनाय जानांगोन सेल्फलेस जोंलाय बेसेबां लाइजाम लिरनो जों बेसेबां लाइजाम लिरनो बबेया खैखान लाइजाम लिरगोन आमुखा थुमुखाया नंखाय फोरोंदों बिसोरखौ गिर्जायाव हाबनो नाङा होनना बुंबाय बेनो थोजासे जाबाय दा गिर्जायाव हाबनांगौ आरो बिसोरो जेनेबा दिनै बिसोरो गिर्जायाव हाबनांगौनि जेबो प्रयोजन गैया बिथांमोना दिनै ससियेल मिडियानि प्लेटफर्मखौ बाहायनानै टेक्न'लजिया होनाय सुबिदाखौ होनानै बेसेबां मानसिफोरजों बिथांमोना कन्टेक्टआव दङ माने मा बिथांमोना खामानि मावदों बेखौ बुंदों बिथांमोना कन्टेक्टआव दङ होनना बुंदों नङा बे बिसिया दिनै 10-15 बोसोरनि सिगां थैयोमोन बिथाङा आमुखाखौ थुमुखाखौ हाबनो नाङा होनना बुंबा हाबोआबानो फोरोंनो मोनलामोन दालाय बेबोथ' नंखाय फोरोंग्राफोरनो थाखाय लिरनाय लाइजामसो दा बाइबेलाव लिरनाय लाइजामा बे लाइजामफोरा नंखाय फोरोंग्राफोरनि माला बिसोर मा लिरदों बिसोरनि लिरनाया ओरै मा नंखाय फोरोंदों आरो मानो नंखाय जोंहा बिदि लिरनो गोरों ना गैया जोंनि गेजेराव आमुखा थुमुखाया नंखाय फोरोंदों होननानैल' बुङाखै नामबो दोङो बेयावबो आमुखा थुमुखामोन ओमफ्राय साबधान जा बिसोर नंखाय फोरोंदों होननानै खिन्थु मा नंखाय फोरोंदों आरो मानो नंखाय बेखौ लिरदों जोंहा बिदि लिरनो गोरों मानसिफोर ओंखारनांगोन मा नंखाय फोरोंदों मानो नंखाय बेखौ जोंनि मानसिफोरनो फोरोंनो हानाय ओरैनो आमुखा थुमुखा होननानै बाधा हरबा जाला खारन बिथांमोना गिर्जायाव हाबनो गोनां गैया दिनै फोरोंनो थाखाय गिर्जानि प्लेटफर्म बेबायदि मोनसे स्टेजनि गोनांथि बिथांमोना सानाखै बिथांमोना नांगौ जायाखै बिथांमोना थेवबो खामानि मावदों बेनिखायनो जोंहा लिरोब्ला जोंनि लाइजामफोरा बिदि जानांगोन मा नंखाय फोरोंदों मानो नंखाय बेबायदिसो जोंनि लाइजाम लिरनायफोरा जानांगोन होननानै आं सानो जोंहा मोनसे बाइबेल कलेज दङ जि नंखाय फोरोंबाय थादों बेफोरनि सायाव बिथांमोना लिरनो हायो बेयाव थानाय लेक्सारारफोरा लिरनो हायो मानो नंखाय गोबाङा दासिमबो मिथिया नंगौ बायदिसो मोनो आरो नंगौ बायदियानो खोथाफोरा बिथांमोनाबो बाइबेलखौनो बेबहार खालामो सैताना बाइबेलखौनो बेबहार खालामोना जोंखौ बियो कुरान बेबहार खालामनानै एटेक खालामनाय नङा गीता भगवत गीता बाहायनानै जोंखौ बियो एटेक खालामनाय नङा बाइबेलजोंनो जोंखौ आन्दायहोनो नागिरगोन जेब्लायबो जागायजेननायनिफ्राय इसोरनि बाथ्राजोंनो सैताना गेलेबोखादोंखा आरो बुंबाय इसोरनि बाथ्राखौ लानानै इसोरा जानो होआखै ने इसोरनि बाथ्राखौनो लानानै जिसुखौ आन्जाद खालामनाया इसोरनि बाथ्राखौ लानानै आन्जाद खालामनाय बाइबेलाव लिरनाय दङ शास्त्राव लिरनाय दङ सैताना इसोरनि बाथ्राखौनो लानानै जों कनफिउज खालामनो नागिरो आन्दायहोनो नागिरो सैताना बिनिखायनो जोङो स्मार्ट जानांगोन जिसुआ बुंनाय बेबो बाइबेलनि बाथ्राजोंनो काउन्टार होनाय सैतानखौ नङा नोरैबोथ' लिरनाय दङ नोङो नोंनि फोरबो इसोरखौल' खुलुमगोन नोरैबोथ' लिरनाय दङ बाइबेलाव मानसिया सिथावजोंल' थांनानै थाया इसोरनि बाथ्राजोंनो काउन्टार होनो हागोन दे नोंथाङा जुदि नोंथाङा बाइबेलखौनो फरायाब्ला बाइबेलफोरजों बर' बाप्टिस्ट ख्रिस्टियानफोरा समाय गैया जोंहा आरो बिनिखायनो जों दिनै गिर्जाफोरा भुगिनो गोनां जादों भुगिनो समाय गैया मानो फरायनोसै बाइबेलखौ जोंलाय बेखौथ' गिर्जायाव थांबा लांनांगौल'सो मा गिर्जायाव थांबा लांनांगौल' लाबोबावा गिर्जायावबो आं बुंनाया नंमारगौना नंमारा नायफालांनो बाइबेलानो गैबावा नोंसोरा ना गावगायनि गोसोनि बायदि दुगा फुरांबाय थादों ना बाइबेलनिफ्रायनो बुंमारदों बेखौ नायफालाङो बाइबेलखौ नायफालाङाबाथ' जों आन्दायगोन बाइबेलाव नाय ओरै लिरनाय दङ होननानै आंनि गोसोनि खौरां बुंलांबाय थाब्ला जुदि बेखौ जों क्रस चेक खालामाब्ला आन्दायखागोन बाइबेल फराय गसंथानोब्ला इसोरनि बाथ्रायासो नोंखौ बै नंखाय भाइरासखौ रेसिस्ट खालामनो इसोरनि बाथ्रायासो नोंनो बोलो होगोन बेसो आदार आत्मिक जिबननि आदारा बेसो बाइबेल फराय बाइबेल ध्यान खालाम स्टाडि खालाम बाइबेलनि बाथ्राफोरखौ खोनासं अब्लानासो जोङो गसंथानो हागोन जायहा जोबनायसिम गसंथागोन बिसोरसो बासायजागोन गसंथानोब्ला बाइबेल फरायनांगोन इसोरनि बाथ्रा मिथिनांगोन संसारखौ बारनायनि उनाव बाइबेलनि गोनांथि गैला बाइबेलखौ नांला संसार बारनायनि उनाव थैनायनि उनाव बाइबेल नांला संसारखौ बारखांनायनि उनाव गोथारफोरनोबो पापिफोरनोबो बाइबेलनि प्रयोजन गैला बाइबेलखौ अब्ला इसोर मानो होदों संसाराव थानाय समाव मिथिनो गोनां सासे इसोरनि फिसा हिसाबै मिथिथारनो गोनां बाथ्राफोरखौसो बेयाव जोंनो होदों बेवहाय बेखौ संसाराव थानाय समावसो गोनां
इसोरनि बाथ्राया संसाराव थानाय मानसिफोरनोसो गोनां नोंखौ सोरगोहालागै लांनो थाखाय नोंखौ फोथायनायाव गोगोम खालामनानै गावगायनि हालागै लांनो थाखाय संसाराव थानाय समावसो गोनां बेवहाय जों संसाराव थानायफोरा इसोरनि बाथ्राखौ दिनै जोङो फरायनांगोन गोसो होनांगोन सानडे स्कुलफोर एटेन्ड खालामनांगोन जेराव सिस्टेमेटिक जोंहा फोरोंनाय दङ गोबां आइजोफोर सानडे स्कुल एटेन्ड खालामा अबसे बेयावथ' आइजोफोरासो बारा मालाबा ओरैबायदि मोनो बे आइजोफोरानो दैदेनजोबसिगोन गिर्जाफोरखौ बायदि मोनो आरो बर' गिर्जाफोराव बिफाफोरा फैबाङा जेब्लाबो आइजोफोरा बारा बेबायदि नुयो सानडे स्कुलावबो जेब्लाबो आइजोफोरा बारा बेबायदि नुयो माब्लाबा फैबाङा खिन्थु गोबां बिमाफोर दङ सानडे स्कुलफोरखौ एटेन्ड खालामा संनांगौ जे जि सुनांगौ जे देवबारा फोरबोनि दिननो थारमाने नोंनि दिन नङा आरो बेयो नोंनि जि सुनायनि दिन नङा नोंनि सोरनिबा न'आव जिरायनायनि दिन नङा नोंनि सोरखौबा लोगो हमनायनि दिन नङा नोंनि माबा मोनसे प्रजेक्टनि खुरां सोदोबा रायलायहैनायनि दिन नङा बेयो फोरबोनि दिन फोरबोनिसो बे सानसेया समबारनिफ्राय सुनिबारहालागै जोंनि बय दिन जोंनो होदों मा मावनो मा खालामनो खिन्थु देवबारखौ बुंदों आंनि दिन इसोरखौ खुलुमनायनि दिन इसोरनि बाथ्रा सोलोंनायनि दिन आरो बेखौ जों बयबो सन्मान होनो हानांगौ दिनै आंनि सि सुनायनि दिन नङा दिनै आंनि न'नि न' फोसाबनायनि खामानि मावनायनि दिन नङा आंनि सोरनावबा दिनै मा सोरखौबा लोगो हमनो थांनायनि दिन नङा दिनै फोरबोनि दिन फोरबोखौ खुलुमनायनि दिन बेखौ जों साननो हानांगौ आरो खोब सिम्पलै खोब साधारनै बे इसोरनिसो दिन आं बेखौ इसोरनो होगोन इसोरा आंनो सप्तायाव 7 दिन होदों सानसेल' बियो आंखौ खुलुमनो आंखौ सिबिनो थाखाय बियो जोंनिफ्राय बिदों बियो लुबैदों बियो हास्थायदों बियो बेनिखाय 6 दिन आंनि गोसो बायदि आं बाहायखाबाय आंनि बेक्ति खामानिफोराव बाहायखाबाय दिनैनि दिनखौबो आं रावखौबो लोगो हमनायाव बाहायनो आं उन्दैनिफ्रायनो मोजां मोनामोन बेखौ माब्लाबा बाबा मामाया सम गैथारियाव देवबाराव आंखौ बहाबा थांनो लिङोब्ला दिनैल'सो हमायसै होनना बुङोब्ला आं देवबाराव थाङा उन्दैनिफ्रायनो रोङोमोन आं बेखौ माब्लाबा जेबो सम जाया जे खरस खालामनो थांनाया बेलेग हमाय गैला दिनैल'सो नामा थाङा बे आंनि गस्ला लंपेन्ट बायहैनायनि दिन नङा आं उन्दैनिफ्रायनो बेखौ रोङोमोन दिनै इसोरखौ खुलुमनायनिसो दिन इसोरनि बाथ्रा खोनासंनाय सोलोंनायनिसो दिन आं बेखौ रोंगौमोन आरो उन्दैनिफ्राय बेबायदि सन्मान होबोनो आं देवबार दिनखौ आं रोंदों आरो दिनैबो आं रोङो देवबार दिनखौ आंनि लोगोफोरजों जेबो खोथा गैयामोन आंहा सोरबा आंनि लोगो थांदों थाङाखै बेलासिनि गिर्जायावथ' फ्राय आंनि लोगोफ्रा थांखायामोन दिनैबो थाङा बिथांमोना आंहा बेजों खोथा गैयामोन इसोरखौ खुलुमनाय सिबिनायनि जेब्ला खोथा फैयो देवबार दिनाव आंहा रावजोंबो खोथा गैयामोन आं थांनांगौ आं खुलुमनांगौ आं बेखौ मिथिगौमोन आरो बेबायदि जों जायोब्ला सानडे स्कुलफोराव थाङोब्ला जेराव सिस्टेमेटिक हिककफोरा खोब स्टाडि खालामनानै फोरोंनाय जायो जों गसंनो हागोन नाथाय जों जुदि सोलोंनो गोसो खालामाब्ला गाव हारसिङैबो फरायाब्ला आन्दायखागोनखा जोङो थगायजागोनखा दा मण्डलिनि दैदेनगिरिफोरनो मा बिबान होदों जुदि जोंनि फोथायारिफोरा गसंथानांगौब्ला बेबायदि नंखाय फोरोंग्राफोरनिफ्राय मा बिबान होदों जों दहाय एसे फरायदोंमोन आरो फरायफामनो आं हास्थायदों जोंहा थोनहरजानाय बिजयदानि 28 पदनिफ्राय आं फरायदों बिनिखायनो नोंसोरो गाव गावखौ आरो गोथार जिउनि नोंसोरनो गथायनाय फोथायग्राफोरखौ नेफ्लायदो गावनि फिसाज्लानि थैनायखौ गावनि खालामनाय इसोरनि मण्डलिखौ गुम आं मिथिगौ आं थांनायनि उनाव गिथावथाव लख्राफोर बादि इनाय खालामग्राफोरा नोंसोरनि गेजेराव फैगोन आरो बिसोरो फोथायग्राफोरखौ आद्रि खालामालाबा थानाय नङा आरो नोंसोरनि हान्जानिफ्रायनो बेबायदि मानसिफोर जाखांगोन बिसोरो सोलायनानै थगायनानै फोथायग्राफोरखौ गावसोरनि दोलोआव बोलांनो नाजागोन बेबायदि मानसिफोर फैगोनखाय बेयाव मा बुंदों बेनिखायनो साबधान जा आरो गोसोखां बोसोरथाम आङो हर सान जिरायनाय गैयाजासे मोदैजों नोंसोरखौ फिर फोरोंबोबाय दा आं नोंसोरखौ इसोरनि आरो नोंसोरखौ फोगोमनो हानाय बिनि दयानि बोसोनाव गथायो आरो गावनि मानसिफोरनि लागै इसोरनियाव थानाय बोरखौ नोंसोरनो होयो मण्डलिनि दैदेनगिरिफोरनो मा बिबान होदों जोंनि फोथायारिफोरा
बे थगायग्राफोरनि आखाइनिफ्राय जुदि गसंथानांगौब्ला बे आन्दायहोग्राफोरनिफ्राय जुदि गसंथानो हानांगौब्ला मण्डलिनि दैदेनगिरिफोरा मा बानायदों बिसोरखौ नेफ्लाय आरो बिनि उनाव बुंदों बिसोरखौ गुम बेनिखायनो मण्डलिनि दैदेनगिरिफोरखौ गुमगिरि होनना बुङो गुमगिरिनि हाबायालाय मा गुमगिरि होनबा मोसौ गुमग्रा मेन्दा गुमग्रा बेजों रुजुनानै गुम होनना बुंदों आरो गुमनायनि खामानिया मा सासे लावखारनि खामानिया मा लावखारा समबादि जाहोनांगौ समबादि गलिनिफ्राय दिहुनलांनानै जाहोनांगौ दै लोंहोनांगौ नायनांगौ आरो बेयाव बुंदों बोरमा मेन्दानि उदाहरन लानानै मोजां लावखारा मा खालामो बियो लख्रा फैयोब्ला मोसा फैयोब्ला बियो गावनि मेन्दाफोरखौ अलखदाव गारनानै खारा बियो बासायो होनना बुंदों आरो लावखारनि खामानि गुमगिरिफोरखौ लावखार होननानै बुंनाय पास्टरफोरखौ लावखार होनना बुंनाया जाबाय मानो बुंदों पास्टरखौ लावखार होननानै बुंदों खामानिया एखे खामानिखौसो बुंनो थाखाय खामानिखौ फोरोंनो थाखाय बेवहाय बुंनाय जादों नेफ्लायनो होदों जोंनि नेफ्लायनायब्ला जों नेफ्लायदोंब्ला माबोरैथो खावनानै लांदों आरोलाय नेफ्लायदोंब्ला जोंनि मेन्दाखौ जों नेबाय थानायाव जों नायबाय थानायाव माबोरै खावनो हादों नेफ्लायदोंब्ला नेफ्लायनायनि खामानिखौ जों मावदोंब्ला गुमनायनि खामानिखौ जों मावदोंब्ला माबोरैथो आरो माबोरैथो जों मोजाङै जाहोदोंब्ला लोंहोदोंब्ला माबोरैथो आनहेल्थि जालांनांगौ जोंनि मेन्दाफोरालाय हा माबोरैहाय देहा गैयि जालांनांगौ स्पिरिचुवेलि आत्मिक हिसाबै जों जुदि प्रपारलि जाहोदोंब्ला लोंहोदोंब्ला माबोरै जोंनि मेन्दाफोरा बेमार फैयोब्ला गसंथानो हानाय देहा गैयि जालांखो जोंनि गोबां दुखुनांथाव खिन्थु जोंनि अबस्था बेयो जों आं दहायबो बुंदोंमोन जोंनि गोबां मण्डलिनि दैदेनगिरिफ्रा दिनै गावसोरनो मोनथिया गुबुनखौ जत्न लानो हानाय फोरोंनो हानाय बे अबस्थायाथ' बाद गावनो सोलोंनो गोबां दङ गावनो रोंनांगौ गोबां दङ आरो नाय बे बोसोरसे बोसोरनैनि उनाव जुदि जोङो गोसो होआब्ला इसोरनि बाथ्राखौ फोरोंनानै जोंनि मण्डलिनि फोथायारिफोरखौ फोगोमनायनि खामानि मावनो जों जुदि गोसो होआब्ला नाय बांसिन जागोन मण्डलि गावनाया बे बिसिया जोंनि बर'फोरनि गेजेराव बांसिन जागोन बे नंखाय फोरोंग्राफोरखौ उनसंनायफोरा बांसिन जागोन बारा लांगोन जुदि जों दिनै थट मोनाखैब्ला जों जुदि जों गम मोनाखैब्ला दासिमबो मानो जादों जोंहा मानो जादों माने बिसोर नंगौखौ मिथिया बेवहाय नंखायनि सिगाङाव बिसोर नंगौदों बिसोरो सिनायनो बिजिरनो रोङाखै जेब्ला जों नंगौखौ फोरोंनानै दोनगौमोन अब्लाना नंखाया फैबाबो बियो नंखायसो नंगौआ नै बिसोर होननानै बिसोर गावसोरनो लिरनो गोनां जानाय नङामोन सेल्फ रेसिस्टिं हिसाबै पावारा बिसोरनि जे स्पिरिचुवेल जिबन जे आत्मिक जिबन बे आत्मिक जिबनाव बिसोर थागौमोन जों खालामनो हायाखै प्रग्रामफोर जोंनि प्रग्रामफोरा जों सोलायनांसिगौ नैबेफोर समस्याया मानो जादों जि समाव इसोरनि बाथ्रा फोरोंनांगौ सोलोंनांगौ बे समाव जों मोसालायबाय थादों इसोरनि बाथ्रा जेब्ला फोरोंनायनि सम फैदों जोंहा समा थोब्लेट माब्लेट जासिगोन अन्नानै एडजास्ट खालामनानै लादो कमप्रमाइज जादों जों इसोरनि बाथ्रा फोरोंनायाव मोसानाय नायै नायै जों बे नंखाय फोरोंग्राफोरनिफ्राय जोङो थिगानो बेबो आं गावबो मोसायोसोमोन आरो दा मोसाला अब्लाबो आं फोरोङो दाखालि दा दहाय एदेनबारिनिया जेरै सेथि मोननाय जोंनि गामिनि आइजोफोराबो सेथि मोनदोंनो बेलगुरि पास्टरनि मोसानाय बादायलायनायाव ओमफ्राय फोरोंग्राया आं फोरोङो सिगांथ' आं गाव मोसायोमोन दा मोसाजाला दायो जाला मोसाबाबो मोसानाय बायदि नुनाय नंला आरो अब्लाबो मालायखौबा फोरोंनो हायो माहाय रायो ओरै खाम होननानै फोरोंनो हायो आरो दायोबा खिन्थु गावबा मोसानो हाला मोसानायनि एगेन्स्ट नङा खिन्थु इसोरनि बाथ्रा सोलोंनांगौ समाव इसोरनि बाथ्रा फोरोंनांगौ समाव जों मोसालायबाय थादोंब्ला रोजाबलायबाय थादोंब्ला बिनिबो फिथाइ बेफोरो मा जों सेमिनारफोर लानो हाया नामा सेमिनार जेराव बिदि गोलाव मोसानायफोर गैया थोंजोङै फैबाय दोंसेसो मेथाइ रोजाबबाय
जि गाहाय जे मेन आयदा बिखय बेखौ फोरोंनायनि सेमिनारफोर जोंहा गैस्राया बेसेबां रिलेभेन्ट टपिक जादोंब्ला जोंहा सेमिनार जानांगौ बे थोजासे आं माब्लाबा थोजासे मोनाखै गमायखौ ओंखायनो गोलाव जादों थोजासे मोनाखै आरो क्लास बायदि जाया बे प्रिचिंआ क्लासाव फोरोंनाय बायदि जाया जोंहा सेमिनार जानांसिगौ सेमिनारफोर जोंनो नांगौ दिनै सेमिनार जेराव बेबायदि बहुत मानसिफोरखौ सिनाखि होनानै बरायनानै समय टाइम पास खालामनाय गैया बेफोरखौबो जों गारनांसिगौ जोङो सेमिनार टाइपनि प्रग्रामफोर लानांगौ मण्डलिफोराव थोंजोङै इसोरनि बाथ्रा फोरोंनाय बेबायदि गोलाव लेलो लाला अनेक खालामखांनायनि उनाव जोबनायाव दाहायनाय बेफोरबायदि प्रग्रामाव जायो खिन्थु सेमिनार्सफोर जोंहा बहुत इम्पर्टेन्ट जादों आंनि बेखौ बिराद बायोलै नंनायनि नङिनि सिनायनाय मानसिखौनो सिनाखि होलायबाय थानाय आर'नाइ गानहोनायावनो घन्टा थांनाय प्रयजन ने आंथ' बासियो आंखौ फायनानै बेबो फायनानै मान गोनां आलासि होनना बुंबाय बेबो फायना एसेबां नाङा नङा समय ओरैनो जों बांसिन समायखौ इसोरनि बाथ्रा फोरोंनो जाकुबाव मा बुंदों जाकुबनि 2 अध्यायाव दा बुंदों आरो जोंहा बे जादों नामा बेबायदि मोनदों आङो जाकुबनि 2 अध्याय बिदा फंबायफोर 2 अध्यायनि 1 निफ्राय बिदा फंबायफोर नोंसोरो जोंनि फोरबो जिसु ख्रिस्टखौ फोथायग्रा जाबायब्ला नोंसोरो मोखां नायनानै मावग्रा जानो नांलिया हमनानै ला सासे सनानि आगथाम आरो दाम गोसा हि गाननाय आरो गुबुन सासे हावरिया गिजि खसाब गाननाय मानसि नोंसोरनि जथुमनायाव हाबफैदों बे समावनो नोंसोरो मोजां खसाब गाननाय मानसिखौ मान होनानै होनब्ला फै नोंथाङा बे मोजां जायगायाव जफैदो नाथाय हावरियाफोरखौ होनब्ला नोङो बेयावनो गसंनानै था एबा आंनि आथिं गुदियाव जफै अब्ला बेबायदि मावनायजों नोंसोरो गावसोरनि गेजेराव गेदेर उन्दै दिन्थिनो आरो इनाय मावनाय जायाखैना माहाय मोजां गाननायफोरखौ बिसोरनि गेजेराव दंमोन जाखौ गावनो मोजां गाननायफोरखौ मा खालामो मान होनानै सिगाङाव लाबोयो आरो जायफोरा मोजां गाननाय जोमनाय गैया मोजां हिक्खा दिक्खा गैया मोजां पजिसन गैया बिसोरखौ पात्ता खालामो आरो नोंसोरनि गेजेराव सोरखौबा उन्दै सोरखौबा गिदिर खालामनाय जायाखैना आंहा बिनि फिलिंस जेब्लाबो दङ जों बेबायदि खालामनाय जादों नामा जोंनि गेजेराव मा जों इसोरनि नोजोराव बयबो समान नङा गोनांनि जों इसोरखौ फोथायग्राफोरनि गेजेराव जोंथ' सिनायखालायजोबो माथो फ्रायानो सोरखौबा नागिरथाब सासे सानै थिखांथाबनानै आरो बिनि खाथियावनो जनायफोरखौ जेबो नंथारै बायदि खालामना दोननानै आं मोजां मोना आरो बेफोरखौ आं इंलेन्डआव थाबोबाय बेयाव गैया बेबायदि बिसिनियावथ' बहुत गिदिर मानसिफोर दङ बहुत रेभारेन्टफोर दङ गैया बेयाव बिसिनिया गोल'सो दैदेनगिरिया दैदेनबाय आरो बिनि उनाव जेब्ला स्पिकारनि टाइम फैबाय दिनै जोंजों लोगोसे खोथा बुंनो थाखाय आमुखा दङ बिथाङा आमुखा थुमुखा मावो जों बयबो बेखौ बरायनो बुंबाय होबायजोब्बायानो बियो जोंहा बेफोराव बहुत समाय थांदों नामा बेफोरखौ जों सोलायनांगोन नामा इसोरनि बाथ्रा फोरोंनाय फारसे जोंहा माबा मोनसे खहा जाहैबाय थागोन नामा खोनासं दैदेनगिरिफोर खोनासं मण्डलिनि बिबानगिरिफोर खोनासं इसोरनि बाथ्रा फोरोङाब्ला जोंनि फोथायग्राफोरा नंगौआव गसंनो हाया माब्लाबो जों कमप्रमाइज जाबाय थादोंब्ला हाया जोङो इसोरनि बाथ्रा फोरोंनायाव जों कमप्रमाइज खालामदोंब्ला फोरोंनांगौ समाव मोसादोंसोब्ला फोरोंनांगौ समाव अनेक नाटकसो दिन्थिदोंब्ला नङा गसंथानो हानाय बोलोखौ इसोरनि बाथ्रायासो होगोन नंखाय होननानै सिनायनो हानाय गियानखौ इसोरनि बाथ्रायासो होगोन बेनिखायनो जोंखौ बुंदों गुम नोजोर हो बेखौसो बुंदों जोंखौ नोजोर हो इसोरनि बाथ्राखौ फोरोंनो थाखाय जोंखौ बुंदों 2 तिमथि 4:6 आरो 7 प्रथम तिमथि 4:6-7 पद 16 पद 2:15-19 द्वितीय तिमथि 4:2 पद बेयाव जों जेब्ला नायगोन नैबे तिमथिनो दायित्व होदों नंखाय फोरोंग्राफोरा बारा जाबाय बेवहाय इसोरनि बाथ्राखौ नों गोसो होनानै फोरों सानावबो फोरों हरावबो फोरों बेखौसो बुंदों आरो पौला मा बुंनाय लुका मा बुंनाय माबायावहाय लुका दहाय जों फरायनाय पासनि कर्मआव मा बुंनाय बेखौनो बुंनाय आङो सान हर मोदै फसरनानै नोंसोरखौ फोरोंबोबाय मानो थाखाय जे नैबे नंखाय फोरोंग्राफोरनिफ्राय गसंथानो हायो जोंनि फोथायारिफोरनो इसोरनि बाथ्रा फोरोङाब्ला बिसोरो दगायजागोन बिसोरो बुरखायजागोन
बिसोरो आन्दायगोन बिसोरो गसंथानो हानाय नङा जिसुआ बुंदों जायफोरा जोबनायसिम गसंथागोन बिसोरसो बासायजागोन जुदि बिथांमोना नंखाय फोरोंग्राफोरखौ उनसङोब्ला बिसोरखौ फोथायोब्ला बिसोरजोंसो थांफायोब्ला बिसोरनि जोबनाया जेराव बेयावनो जागोन कारन बिसोरनि जोबनायखौ बुंदों जोंनि आयदा जि द्वितीय पितर 2:1 बेयाव फरायना न'आव थांना फरायहैथां माबायदि जोबगोननो इसोरा आर्फफोरखौ जाय आर्फफोरा बिग्रायदोंमोन बेयावनो लिरनाय दङ फरायहैथांनाय न'आव थांनानै जाय आर्फफोरा बिग्रायदोंमोन बिसोरखौनो बियो बिसार खालामदों बेनिखायनो नंखाय फोरोंग्राफोरखौ बिसार खालामगोन थारमाने मा बुंनो नागिरदों इसोरा बिसार खालामनो हायै रावबो गैया बियो गासै बिग्रायग्राफोरखौ इसोरनि बेरेखा मावग्राफोरखौ बियो बिसार खालामगोन बेखौ जोंनो बेवहाय बुंनाय जादों नंखाय फोरोंग्राफोरनि जोबनायखौ नोरोगाव होननानै बुंदों सैतानजों लोगोसे होननानै बुंदों गिथावना बिसोरखौ खोनासंनानै बिसोरखौ फोथायनानै बिसोरजों थांफानाया गिथावना कारन बिसोरनि जोबनाया सोरगोआव नङा बिसोरनि जोबनाया फरायहैथां द्वितीय पितर 2:1 फरायहैथां नोंथांमोना बे मोनसे मोजां आयदा मोनदों आरो बे आयदानि सायाव जों माखासे बाथ्राफोरखौ सावरायनाय जाबाय बेनि बांसिन बाथ्राया आंनि बुंनायनि बाहेराव बाइबेलावसो दङ फरायहैथां गसंथानो बोलो मोनगोन बे नंखाय फोरोंनायजों बुंफबनायाव नंखाय फोरोंगिरिजों बुंफबनाय संसाराव जोङो गसंथानो बोलो मोनगोन इसोरनि बाथ्रानिफ्रायसो गोसो होदो मण्डलिफोर इसोरनि बाथ्रा फोरोंनायाव गोसो हो आं दहाय बुंबाय जोंनि गोबां मण्डलिनि दैदेनगिरिफ्रा गावसोरनो सोलोंनांबावगौ मोनसे अबस्थायाव दङ होननानै फोरोंनो हानाय मानसिफोरखौ लिंक सेमिनार्सफोर खालाम ओरैनो प्रग्रामखौ बायदि बायदि बायलाजों टाइम पास खालामनायखौ दोन फोरोंनो सेमिनारा प्रग्राम बायदि जाया सेमिनारा फैबाय सानसेनि सेमिनार जानो हागौ गोनां मोनसे टपिक लाबाय बेयाव फोरोंनायल' जागोन दोंसेसो मेथाइ रोजाबबाय लोगो लोगो बुंथिगिरिनो होबाय क्लास खालामनो होबाय बेखौ सेमिनार होननानै बुङो जोंनो सेमिनारफोर दिनै बहुत प्रयोजन जादों दिनै गोनां आयदाफोरखौ लानानै बेनिखायनो बेसो गसंथानो जोंनो बोलो होगोन बेनिखायनो जोंहा मण्डलिनि दैदेनगिरिफोर हिसाबै जोंहा गेदेर मोनसे दायित्व दङ बे जाबाय फोथायनायाव बिसोरखौ गोगोम खालामनाय जेन आन्दाया जेन गोग्लैया बिथांमोना जेन बुरखायजाया बिथांमोना नोंथांमोना जों बयहाबो बिबान दङ अम्बागाव पास्टरेटनि दैदेनगिरि बिथांमोनखौ हामबाय होनदों बे गोनां जि मोनसे प्रग्राम आंखौ लिंनानै आंनो बे इसोरनि खामानि मावनो खाबु होनायनि थाखाय आरो नोंथांमोनजों लोगोसे बे साननैयाव इसोरखौ लोगोसे बाख्नायनो खुलुमनो सिबिनो मोननानै गोबांथार इसोरनि बोरफोरखौ मोनबाय बेनिखाय गोजोननाय मोन्दों आरो इसोरखौ धन्यबाद होदों नोंथांमोनखौबो लोगोसे धन्यबाद होदों आंनि आर'जआ बेनो इसोरनि सिङाव दिनै अम्बागाव दख'रानि सिङाव थानाय मोनसेबो मण्डलिया नंखाय फोरोंग्राफोरजों सोखावजानाय नङा नोंथांमोननि रावबो फोथायारिफोरा बे नंखाय फोरोंग्राफोरनि आखायाव गोग्लैनानै आन्दायनाय नङा थगायजानाय नङा बमब्रायजानाय नङा नोंथांमोना जोबनायसिम जिसुआ फैयागौमानि बेजों थांफानो नंगौआव गसंथानो बोलो मोनगोन बे आंनि आर'ज